खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मैया 18 फेब्रुवारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंफुंनाय इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव बुहुमनि बयनिख्रुइबो दुइसिन प्रफेसार बर'र आइजाकबारिया बाहागो लाफैदों आरो मेथामेटिक्स एन्ड फिजिक्सनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा माखासे सोंनाय फिन्नाय खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथाव दि बर'र आइजाकबारिया बुहुमनि बयनिख्रुइबो उन्दैसिन प्रफेसार। बिथाङा 12 बोसोर बैसोनि आरो बिथांनि बिफानि मुङा रशिदुल बारी, जाय आमेरिकानि मुंदांखा मेथामेटिशियान। गबिन्द चन्द्र बसुमतारीया 15 फाइनान्सनि गेजेरजों लामा लुफुंनानै होदों। जाय लामाया हान्थिनो जोबोर खस्थ', बै लामाखौ सिसि ब्लक होनानै मावफुंनानै होदों बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। उदालगुरि जिल्ला खालिंदुवार समिस्थिनि मेरबांसुबा भिसिडिसि भरला दैसानिफ्राय लानानै भेरगाव गामि गेलेग्रा फोथारसिम लामाखौ रायजो राजानि हास्थायनाय बादियै मावफुंनानै होनायखौ मिथिनानै मोननाय जादों। मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों दिलीप कुमार बर', भरला भिसिडिसिनि मासिगिरि आलामा बसुमतारी, मेरबांसुबा प्राइमारि प्रेसिडेन्ट प्रफुल्ल बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजानि हेफाजाबजों हाबाफारिया मावफुंजादों होननानै मिथिना मोननाय जादों। समाज सिबियारि रुंसारि रनजित कुमार बरगयारिनि गोसोखांथि जथुमा खुंफुंदो कक्राझार सोरखारि फरायसालिमानि नब्लाङाव मैया कक्राझार ओनसोलनि सिभिल ससाइटि आरो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरजों जथायै समाज सिबियारि रुंसारि रनजित कुमार बरगयारिनि गोसोखांथि जथुमा हाबाफारि खुंफुंनायखौ मिथिना मोननाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव रुंसारि रनजित कुमार बरगयारिनि सावगारियाव बाथौ धोरोमनि खान्थिजों नखरनि सोद्रोमाफोरा बिबार बावजेनो। बेनि उनाव कक्राझार सोरखारि फरायसालिमानि सावरायनाय नब्लाङाव रुंसारि रनजित कुमार बरगयारिनि सायाव मोनसे गोसोखांथि जथुमा लानाय जानायखौ मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि हाबाफारियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि बिबुंगिरिफोर, ओनसोलनि सानसुमैफोरा बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। कक्राझार साब डिभिजन इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिआ पाटगाव सरलभाङा रेसर्टआव सानसेनि हाबाफारिजों लोगो हमलायनाय हाबाफारिखौ मैया बानजायनायखौ मिथिना मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों मिरु एक्स-एनडिएफबि फरामनि आफादगिरि बि सुदेम, गाहाय नेहाथारि एन दानसोरां लोगोसे एक्स-एनडिएफबि फरामनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। हाबाफारि बादियै सोरखारा होनाय माखासे खोथा आरो बैफोरनि अनगायैबो गोबां सावरायनायनि गेजेरजों माखासे आपडेटेड रिपर्ट, स्पेसियेल रिक्वायरमेन्ट आरो स्टेट कमिटमेन्ट अफ Rs 2 लाख बायदिनि सायावबो गोबां सावरायनाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। सतीश चन्द्र बसुमतारी गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गायसनगिरि सासे सोद्रोमा, रमान हांखोनि सोमावसारनायनि सासे गोख्रों मावथि, लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गायसनगिरि सोद्रोमा, धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय नावकाटा हालामनि सासे गोख्रों समाज सिबियारि रुंसारि रामेश्वर बसुमतारीनि सारादुआ मैया जोबनानै थांबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव रुंसारि रामेश्वर बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनानै होदों सिमेन्ट बियाब बाथौ थानसालि दौरि मुलाराम दैमारि बिथाङा। हाबाफारियावनो रुंसारि रामेश्वर बसुमतारीनि जिउ जारिमिननि सोमोन्दै सुंद' जिउ खौरां बिजाबखौ बेखेवनानै होदों सानजारां लकेश्वर बान्था आरो जोहोलाव नीलेश्वर बान्था मोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा। दैबानानि दैखौ लोंनानै जेसेबां गोजोननाय दङ बेनिख्रुइ निज्रानि दैखौ लोंनानै साबसिन गोजोननाय दङ होननानै बुंथिदों देरहासार नार्जारि बिथाङा। तामुलपुर जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि नैथि बोसोरारि गेट टुगेदार हाबाफारिया गिबि सानाव मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाया गाजा गोमजायै नावकाटा बैसागुसालिनि नब्लाङाव खुंफुंजागासिनो दङ। बेजों लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सोंथियाव हरसेनि गेजेरावनो भाइरेल जानायनि सायाव ओंथि गैयै फोरमायदों दि दैबानानि दैखौ लोंनानै जेसेबां गोजोननाय दङ बिनिख्रुइ निजरानि दैखौ लोंबा साबसिन गोजोननाय दङ होननानै बुंथिदों बिथां देरहासार नार्जारि बिथाङा। जनाय रायंआव खारबाय थानाय रेलगारि आरो AA06 AG 6690 गारिनि गेजेराव सौग्रावनाय जाथायाव एल्ट' गारिनि सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमायो होननानै मिथिना मोननाय जादों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा रेल गेट लुफुंना होनांगौनि दाबिजों जायगायावनो गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 17 फेब्रुवारि हरनि 7.45 रिंगासोआव जनायनि रायंआव गंसे एल्ट' गारिया रङियानिफ्राय थांनाय उजामिनु ट्रेनजों गिख्रंथाव
गिख्रंथावै सौग्रावलायो। गारि सालायगिरिया मयना सनवाला जायगायावनो जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जादों। मैया EDAS 01GC8395 नाम्बारनि गंसे 14 साखा गोनां ट्राकआ ढेकियाजुलिनि बिखायाव जाब्रबथायाव गोग्लैयो। जेब्ला 14 साखानि ट्राकआ गोग्लैयो, ट्राकनि थफ्लाफोरा माहारियारि राजा लामायाव गोसारदोंमोन। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि माहारियारि राजा लामायाव गोसारनाय बांसिन गाज्रि जानाय सुपारियानो सिखावै लाबोनाय बार्मिज सुपारि। ट्राकनि सालायगिरि हेन्डीमेनआ जाब्रबथायनि उनाव जायगानिफ्राय खारखोमालांनायखौ मिथिना मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा बुंदों दि सुबुं सावस्रिनि थाखाय खहा गोनां आयेन बेरेखा गुटखाफोरखौ खहा जानाय सुपारिनि गेजेरजों बानायनाय जादोंमोन। सिखावै सुपारि लाबोनाय सन्देह गोनां 14 साखा गोनां गारिया गिबियाव माहारियारि राजा लामा 15 नंनि खाथियाव माधव ट्रेस्टनि मोखाङाव मोब्लिबनि खुन्थियायाव सौग्रावनानै खुन्थियाफोरखौ सिफायदों आरो मोननै खुन्थियाखौबो सिफायदों, लोगोसे हायुंआरि राजा लामानि रेलिंखौ सिफायदोंमोन। रेल इज रुल, जेल इज एक्सेप्शन बे बाथ्राखौ बुंथिदों एडभोकेट साबिय इस्लारिया। चिरां जिल्लानि रुनिखाता हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय उदालगुरि रिपु रिजार्भ हादाननि जितेन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामखांनायनि उनाव एडभोकेट साबिय इस्लारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां रुनिखाता फरेस्ट रेन्जनि मावथिफोरा उदालगुरि ओनसोलनि थागिबि गावबुरा जितेन दैमारिखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनायनि उनाव मैया गावबुरा जितेन दैमारिया उदां जाबाय। खुंग्रि ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादआ दालाइसा खोन्दो रोंगौसा सायख' आनजादखौ मैया खुंफुंबाय। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गासै ओनसोलनि सिङाव थानाय आनजाद मिरु हिसाबै गंबा गुदि फरायसालियाव खुंनाय जादों आरो गासै थाखो 4 आरो थाखो 5 नि 163 फरायसाफोरा आनजादाव जिरायो होनना खुंफुं आफादनि मासिगिरि बिथां गनकलाल नार्जारी आरो खुंग्रि दालाइसा एबसुनि आफादगिरि देरहासार बसुमतारी बिथाङा फोरमायथिनानै होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि हाथिसार 2 नं काग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय मावबादा खुंफुंदों। बङाइगाव नर्मादा इन्टारनेशनेल हस्पिटाल रिसार्च सेन्टार लोगोसे मदद खालामदों 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोआ। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सावस्रिखौ बेरामनिफ्राय माबोरै रैखा खालामनांगौ आरो सावस्रिखौ जानाय लोंनायजों बोरै लाखिनांगौ बेफोरनि सोमोन्दै सांग्रां जानांगौनि बाथ्राफोरखौ फोरमायदों MBBS डक्टर अजय कुमार भुयाना। मानव सेवा संघ NGOनि आफादगिरि समाज सिबियारि क'क्राझार जिल्ला हगमाबिलनि थागिबि जाफुंसार कन्ट्राक्टर बिरखां बर'आ UPPL राजखान्थि हान्जायाव हाबबाय होननानै मिथिना मोननाय जादों। मानव सेवा संघनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनि थांना थानायाव मदद खालामनो मोजां मोनग्रा सासे गोसो गुदुं सुबुं समाज सिबियारि बिरखां बर'आ रबिबार 8 नं दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरि हाब्रुबारियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों UPPL दोलोआव जयनिं जादों। गोदानै UPPL दोलोआव जयनिं जानाय समाज सिबियारि बिरखां बर'खौ दुंब्रुदै बरायदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारीया। मख'नो गोनांदि समाजनि जेब्लाबो खामानि मावनो मोजां मोनग्रा सुबुं अनफावरि बिरखां बर'आ थांनाय माखासे समफोराव मानव सेवा संघनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनि गेजेराव गोबां मदद होबोनायखौ नुनो मोनदों। बिब्दिनो समाजारि बिथिंनिफ्राय राजखान्थि हान्जायाव थानानै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बांसिनै खामानि मावनो हागोन होनना बिथाङा मिजिंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।